बारा गिदिर गिदिर नङालै सासे बेलाय माथो बे ब्रेकेट खोद बेयो मोनसे लिथि बे ब्रेकेट बे मोनसे लिथि बे नों मोनजाया नों बांद्राय गाज्रि मानसिया नोंनो होआ मोनजाया नों सोरनि फिसा मा मामि सोर मामि मा नाम मा मामि मायानि फिसा नङा नोङो दिनैहाय बाजारावहाय ना बेदरबो मोना जाहैबाय न'निखौनो सारनानै जालावखायोलै न'निखौनो सारखांनानै जालायबाय गोदैल' मोनजाखानायसैलायनो न'नि फुख्रिनि नाबाथाय गोदैल' मोनजाखायो सोरखिबो बेथ'र जानायसैलाय थारुनजों बरिया गोथाव संदोलै बुरै नाखियानो हाफुनानै मोखां माबाजोबदों नाखियानो फुवाबदों नामा मोखाङाव थारुनजों बरियाल' संदो आथा सिथाब्रोमनो खनला बुंहैथोंसै बरियाल' जानाय होदों लै एनासै देरबालाय आं बेलथायनि र' जानाय रा गोरोंखा आइयै माथो बैसागोलाय बैसागोला उदै दामुलंलै लोगोफोर जानो गोसोला फै आलासि जाफै गिबियावनो जाहोगोन आं सफिया सफिया मा खालामदों नों मा नों ना जायोना जाया सफिया ओरैनावसै सफिया सफिया गाली बा